logoफोर hang on dong này sasia ओमफ्राय नि दे सोर दङ देखायनोसै आरो ना पाइलटखौहाय जोंनिखौ ड्राइभार नङा दे नायदो बिथांखौ बिथांनि मुङानो जाबाय मृत्युन्जय ब्रह्म दाहाय खिन्थाबावसिगोन आं बिथांनि सिनायथिखौ आं रायलायगोनसै आरो ना जोङो क'क्राझाराव फैदों आरो ना दा फैनाया जाहैबाय मानो फैदों जोङो आदा बिपुल मोसाहारि एक्टर डिरेक्टर प्रडिउसार दा बिनिहाय माने बार्थडे पार्टी दं आरो ना अमश्री हटेलावहाय बार्थडे पार्टीजों लोगोसे माने दिनैहाय आदानि फेसबुकनि सैनाय फिल्मखौहाय रिलिज होगोन आरो इउटुबावहाय दा दिनैबो माने टाइम हास्लाबबा होगोन बिदि होनदों आरो दा गाबोनबो होनो हागौ नोंथांमोना नुसिगोन आरो ना बिथांनि चेनेलावहाय नोंथांमोना बयबो सापर्ट खालामबानो जाबाय जोंबो दा सापर्ट खालामनो फैदों आरो ना माने आंबो एसे माने रल दङ नालायहाय फेसबुकनि सैनायाव मेडिक्टिसाव नामा नायबा नुगोन आरो ना नोंथांमोनहा फेसबुकनि सैनाय फिल्मखौ ओमफ्राय दा बेबायदिनो नायलांबाय थादो नोंथांमोनहा बै सिस्टार संगिता ओमफ्राय बैहा जाहैबाय मिथिसार मेकआप मेन बेखौबो गोसो गोरबोनिफ्राय आंनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय नोंथांमोनखौ नोंथांमोननि मददावनो जोङो दा थांनानै दङ नामा नोंथांमोना दैखोआबासो दैखोबावनो बे संसाराव बेनो जादों आरो ना नोंथांमोनानो जोंनि गासिबो गुरु मैया एक्ट्रेस फिसासो दासो जाखांहांदों बेहा मानसियाबो फिसासा नालाय ओमफ्राय दा नैबे आदाखौ खिथानोसै आरो ना बे आदाया जाहैबाय माने बेबो एक्टरसो आरो नोंथांमोनहा बारा सिनायनाय नङा दा बे आदाया जाहैबाय फेसबुकनि सैनाय फिल्मावनो रल दं आरो ना बेहा दा माने बिथाङा माने खिथासिगोन फेसबुकनि सैनाय फिल्माव गानानै माबायदि मोनखो खुलुमबाय फेसबुकनि सैनाय फिल्माव नोंखौ आंखौ बिथां बिपुला खावलायनायलाय हेफाजाब होनो आंबो हेफाजाब हैदों एसेब्लाबो ओरैनो खेबसे खेबनैसो नुजाहैदों आरोखि हेफाजाब खालामदों बेनि थाखाय जथेस्थ' जानोबो हागौ दा मोजां मोनदों आङो माखासे आइडिया गैयामोन आइडिया मोनदों दिनै फिल्म लाइनाव थाबा माबायदि शुटिं खालामनायाव बोरै खालामनांगौ बेसेबां सम लायो आंनि थाखाय समा मोजाङानो लादों एसे नांगौ बायदियानो लादों अबेबा माने गोदान नालाय फार्स्ट टाइमाव बिदिनो जायो हाजोबा नाजागोन उनफ्राव माबा मोनसे बिदिनो गोसोआथ' दङ आंहा दिनै फुरथि जिउआव माखासे लाइफआव मोनफ्रोमबो बिथिङाव आङो दिनै जिखुनु माबा मोनसे साख्रि मावनानैनो होन माबा मोनसे फरायनाय बेरायनाय बिजनेस मावनाय आङो मोनफ्रोमावबो आं गोसो दं दिनै बे फिल्म लाइन दिनै बर' सावथुन मुलुग फिल्म सावथुन मुलुग ना आङो मोजां मोनो दा बेफोराव आं मोजांखौनो मोनदों आरोखि दा मा सानो नोंसोर नायनायदो एक्टिंफ्रा जादोंना जायाखै मोननैसो फ्लाम ओरैनो नुफ्लामनाय दं आरोखि नोंथांमोना माने नुसिगोन आरो बिथांनि एक्टिंआ जादोंना जायाखै नोंथांमोना उनाव कमेन्टआव बुंहरबानो जाबाय आरो ना दा होमबा मोजांखौनो मोनदों आरो ना फार्स्ट टाइम माने गानानैहाय होमबा थेंक इउ होमबा दा जोङो नै मोननोसैयानो दा जोंहा दसे भिडिअ बानायनो होननानै बानायग्रोनाय जाबाय आरो ना नोंथांमोननो शेयार खालामनो होननानैहाय ओमफ्राय दा जोङो मोनहां जाबाय दसे थाथ'नाय जाबाय आरो जों दा एसे रेस्ट लानोसै दसे नायलांबाय थादो नोंथांमोना दा देखायसिगोन आरो जोङो मोनफैबाय जोङो नै हाबनोसै हाबबाय नै हाबबाय हाबनायाव मोजां हाबगोनहाय नै जों मोनफैबाय हाबबाय जोङो सिङावहाय ओमफ्राय सिंनानै जोङो गोजौहाय जायसे रेस्टुरेन्टआवहाय जोङो दा थांगासिनो थ'दो लोगो मोनबाय थागोनथ' नै लोगोफोर
जोङो दा माने जायगायावहाय मोनफैबाय गोजौआव फार्स्ट फ्ल'रमोन नामाथाय फार्स्ट फ्ल'रावहाय जिरायफैबाय आरो जोंना दा आदा बिपुलखौहाय आङो देखायग्रोसिनो आरोना नोंथांमोननो नायदो नोंथांमोना आइसक्रिम जानोबा बिनानाव होननायनि एक्टरखौ आरोना बिपुल होनबाथ' बांसिन मानसिफ्रा मिथिया नालाय नायदो नोंथांमोनहा आदाखौहाय नायदो आदा आदायानो आदायानो जेनेबा फेसबुकनि सिनायनि फिल्मनि डिरेक्टर आरो प्रडिउसारबो सिगांनिफ्रायनो बानायबाय थाखायो आरो आदाया जोंथ' बे समाव जेबो होनो रोङामोन ना ओमफ्राय सिगांनिनो एक्टर सिनियर आर्टिस्ट आदाया आदानि फेसबुक चेनेलाव आङो माने मेन रलखौ लादों आरोना हिर'इन हिसाबै ओमफ्राय आदाजों खामानि मावनानै आं मोजांखौनो मोनदों आरोना ओमफ्राय दा आदाखौ जोङो माने उइस खालामसै हेपि बार्थडे टु इउ आदा बिपुल औ ओमफ्राय दा गिफ्टखौ होनोसै आरोना जों फिसा फिसा गिफ्ट लाबोदों बारा गिदिर लाबोआखै आरोना माने फिसासो लाबोदों गिदिरजों फिसाजों खोथा गैला बे फिसायावनो ओरैबायदि फिसा जिनिसावनो बिसोरनि गोसोनि बिराद गिदिर अननायखौ मोनबाय होननानै आं आजावबाय एकदम जोबोद जोबोद साबायखर होबाय जिरायना जारुनिसिम ओमफ्राय दा मा मावनो मोजां मोनो एक्टिं खालामबाय नोङो इउटुबारबो जाबाय आरोबाव मा खालामबावगोन आङो दा माने इउटुबारबो जाखाबावबाय आङो एक्ट्रेसबो जाबाय आरो आं माने ओरैनो थानो लुबैयो आरो माने बिराद टाइम स्पेन्ड खालामनो लुबैयो माने आं दा जब मावनायनि थांखि लागासिनो दङ बिदिनो फरायनाया माने मास्टार डिग्रि कमप्लिट जाबाय आरो ओमफ्राय दा जबनि थाखाय एसे खारगासिनो आङो एप्लाइ खालामगासिनो दा ओंखायनो ओरैनो थानो लुबैयो आरो आं दा बेबायदिनो आं खालामलांबाय थागोन आरो थिग আছে जिरायना जारुनि माखासे थांखिफ्रा बिराद मोजां बियो जास्ट माने कालचारखौ बियो माने गावनि मोनसे हबि बादि खालामना लाबाय बियो प्रफेसनेलखौ गावहा गाव माने साख्रि बा माबा मोनसे जब मावनानै दिनखौ खाथायलांसिगोनखौ बुंखाबाय आंनि सिगाङाव आरो आंबो खोब मोजां मोनदों आंनि फिल्माव थांनाय बोसोराव 2019 ना 19आव रिलिज जादों बे फिल्माव आङो बे जारावखौनो आङो मेन हिर'इन हिसाबै एक्ट्रेसआव लाबोदों आरो आङो डाइरेक्सन होदों बे फिल्मखौ आङो लिरदोंमोन आरो आं बे फिल्मखौ बानायनायाव जिरायनाय जारुनि सायाव आङो ओरैबायदि मोजां मोन्दों ओरैबायदि फिल खालामदों माने आं डाइरेक्सन होनायाव डाइरेक्टर हिसाबै आं खस्थ' मोनाखै माने जे रलखौ होदों बे रलखौ माने बिथाङा मेनटेन खालामनानै माने थाबनो प्रडिउसारफोरनि खर'आव हेडेक गैलायै बिथाङा गावनि खामानिखौ मावनांगोन बेनि थाखायनो आङो जिरायना जारुनिसिम दिनै आङो आंनि फेसबुकनि चेनेलाव खामानि मावनानै आंखौ हेल्प होनानै आंखौ खामानि मावनायाव जाफुंनायनि थाखाय आङो जोबोद माने गोसो गोरबोनिफ्राय साबायखर मोनबाय आरो फैबाय थानाय समाव बियो कालचारखौ गारनो मोना सिनेमायाव हिर'इन जाबाय थागोन साफा गाव मावबाय थागोन जायखिजाया गावनि थांखिखौ फुरा खालामगोन बेखौ आं आसा खालामबाय आं दिनै प्रडिउसार हिसाबै बुंबाय आरो नेक्स्ट गिदिर प्रजेक्टफोर फैयोब्ला आरो जिरायना जारु बिथांनिसिम आङो माबा मोनसे रलखौ दोनगोन बे आंनि दिनै आंनि बार्थडेआव फैनाय हिसाबै आं बेखौ गोजोननानै जिरायना जारुनो दिनै बे खोथाखौ आं होबाय आरो ओमफ्राय आदा फेसबुकनि सिनाय फिल्मखौथ' माने रिलिज फैसिगोन इउटुबाव रिलिज जागोन दिनै आङो बेखौनो सानदों आंनि बार्थडे बैसोआव आंहा ओरै माखासे मिडियाफोरनो हरदों दा आंनि बार्थडे दिनावनो मोनसे मोजां खबर हरनो नागिरदों आं बे जिरायना जारुनि चेनेलनि जुरियै आं दिनै बुंहरनोसै जे आङो गोबाव बोसोर बानायदों गोदोहायथ' इउटुब गैया माबा गैया होनदों गैया नङा होमबा दा मडार्न जुगाव दा इउटुबनि बिराद माबा जाबाय नङा होमबा बेखायनो आंबो सानबाय आंहाबो माखासे बहुद माने कन्टेन्टफोर लाबोनानै दोनफैनाय दंमोन आं इउटुबाव प्रसार खालामसै नामा फोसावनोसै नामा साननानै दिनै बार्थडेजों लोगोसे आंनि बादारि फिल्म प्रडाक्सननि मुङाव मोनसे इउटुब खुलिनाय जादों नङा होमबा दा बे इउटुबाव बे फेसबुकनि सैनाय फिल्मखौ आङो आपल'ड खालामसिगोन गाबोन आपल'ड खालामगोन ओमफ्राय आंनि बार्थडेनि खुसिजोंनो आं दिनै बे मोनसे मोजां खबरखौबो नोंथांमोन रायजो राजानिसिम आं हरनाय जाबाय गतिके नायगिरिफ्रा नायदो जिरायना जारुनि दिनै चेनेलाव आं एडभार्टाइज होबाय आंनि चेनेला बादारि फिल्म प्रडाक्सन आरो दा नोंथांमोना अननानै बादारि फिल्म प्रडाक्सनखौ आदानि फिल्म प्रडाक्सनाव सापर्ट खालामबानो जाबाय आरो रायजो राजामोना नोंथांमोनहा ओमफ्राय दा बिदिनो फिल्माबो जौगालांबाय थागोन नोंथांमोननि सापर्ट मोनबाय थायोबा आरोना नायोमोन आंनि फिल्मखौथ' आगोलफ्राव बयबो नायोमोन होनना मिथिदों एबारबो रायजोफ्रा बजबना लाबानो जाबाय नङा होमबा सिगाङावथ' नायखायोमोन गामि गामि माने भिडिअ माने बर'नि
हिन्दी सावथुननि जेनेबा बबि देवल दं नालाय दा आदाखौहाय बबि देवल बर'नि होननानै मिथियोमोन आरोना गामियावथ' खानायाथ' गोलावमोन नालाय आदाना माने बेबो खानाय गोलाव होनबाथाय सिनायखायोमोन आरो बर'नि बबि देवल होननानै आरो बे समाव आं एसे माने पार्सनेल माने माबा मोनसे प्रब्लेम जानानै ओमफ्राय प्लास लोमजानायबो जादों आरो बेजों दा सेरा पार्टिफ्राबो बेबायदि चेन्ज जाबाय मानसिफ्रा सिनाय हाया जादों हाया जायो थिगासे जोङो उन्दैनिफ्रायनो गान लिरनाय खननाय मोसानाय बायदिसिनाखौ मोजां मोनो नालाय जों कालचारखौ लाखिबाय थागोन जास्ट बे जोंनि पेसन नङा जों कालचारखौ मोजां मोनथारो हिसाबै सम फैयोब्ला सम खाबु मोनोब्ला दिहुनलांबाय थागोन बेखिनिखौ आङो नायगिरि बिथांमोननिसिम बे मेसेजखौ होबाय आरो नोंथांमोननि सापर्ट मोनबाय थायोबा इयुनावबो बिथाङा मोजांनिफ्राय मोजांसिन साबसिननिफ्राय हामसिन माने सावथुन दिहुनलांनो थाखाय माने थुलुंगा मोनगोन नोंथांमोननि सापर्ट मोनोबा आरो दा बेबायदि सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय आरोना नोंथांमोना थेंक इउ आदा दे बे आदा बिपुलनिनो हिन्जाव आरोना देबिया रानि mana mulai Rani dah? Hai Nuda. Ha?
मैया खोनादोंमोन फोरमायहरनायाव आङो खोनानाया भुल जादों आङो मेडामनिसो बार्थडे होननानै सानदों बेनिखायनो बिराद मोजां बिबार लाना फैदों दा बेनिखायनो आं सानदों गोसोजों आं बेखौदि मेडामनि मुङै लाबोदों दा बार्थडेया जाहैबाय सारनि दा सानैजोंनो गोसो मोनसेनो मोननैजों सानैजों बिसिफ्राय जाखाबाय नालाय गोसो मोनसेनो आंनि गोसोजों सानैखौबो बार्थडे होननानै हमना लाबाय Rất là cũng ra với tao nhưng mà chúng ta cũng ra đâu phải là cái chuyện qua thì vẫn bị làm ăn cái gì này cứ không phải ra đâu bắt đầu ra đã thằng chị nào đấy dừng bay rú thằng chị dừng lại và thu đó phải thằng xây thằng chị brang kan bener ya gitu mau nih tegasnya thằng chị nào thằng xây cho mana kan mau stand hai bay juga